खुलुमबाय लोगोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै पुर्णिमाया गावनि गोसो थोनायजों हाबा लानानै गावनि न'आव फैदोंमोन आरो फैबाथाय बिफाया बाहेरावनो गसंना दंबायदोंमोन आरो बाहेराव गसंना थानायाव बिफाखौ बुंफैबाय जे जोङो हाबा खालामना फैदो बिदि बुंनायाव बिफाया जेबो बुङागारा दसे सानैखौबो नायो आरो नायनानै सानैखौबो बुङो जे नोंसोरो बे न'निफ्राय ओंखारलां बिदि बुंनाय लोगो लोगो फिसाजोआ गाबै गाबै बुङो नङा आफा जोंहा दा हाबा खालामदोंबाबो आंनि हौवाया जेबो खामानि गैथ'वा आरो जोंहा न' दुवारबो गैथ'वा जोंखौ साननैसो बेयावनो थानो हो बिनि उनाव जोङो ओंखारलांगोन बिदि बुंनायाव बिफाया जेबो खोनायालासिनो बुंबाय जे नङा नङा बिदि जानोनो हाया नोंसोरो बे न'निफ्राय ओंखारलां आङो बिनि अनगा जेबो बुजिया जेबो मिथिया नोंसोरो बे न'आव थानो मोना बिदि बुंनाय लोगो लोगो फिसाजोजों गावनि हौवाजों ओंखारलांनायसै आरो ओंखारलांनायनि उनाव मा जायो नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ गासैखौबो नायजोबबा नोंथांमोना मिथिगोन मा घटना जामारनायसै खालि दिनै बे पुर्णिमानि बिफाया गोमालांबाय जिउआ आरो जिउ गोमानायनि उनाव बिथांखौ गासै जि फोरब सावनायनि माबानायनि बेफोरखौ माने राहार फाहार सोलिगासिनो दङ न'आव आरो बै पुर्णिमानिसिम गावसानि बिबथैया फन हरनानै बुङो जे नोंसा नोम्फाया आरो बे दुनियायाव गैलिया होननानै आरो दानिया बे पुर्णिमाया हौवायाबो गैलिया बे पुर्णिमानाव सानै गथ' दङो सासे हौवासा सासे हिन्जावसा आरो बै हौवासा हिन्जावसाखौ लानानै गंसे रेस्टुरेन्ट खुलिनानै पुर्णिमाया गावनि जिउखौ गावनि जिबनखौ सोलिगासिनो दोङो आरो बिनि जि हौवामोन बे हौवाया माब्लाबानो बिखौ गारनानै थाङोमोन आरो पुर्णिमाया दिनै बे खबरखौ मोननानै सानबाय गोसोआव जे एख' बिनि मोखांखौबो नायनो थाङा होननानै गावनि बिफानिखौ बिनि उनाव गोबां रिकुवेस्ट खालामनायनि उनाव गावनि बिबथैया बुंबाय जे नङा नङा नों फैयाबा जानाय नङा नोंल'सो नोंसा नोम्फानि सासेल' फिसाजो रावबोआनो गैया नोङो माबोरै जागोन बेफोर बाथ्राया मोजां नङा नोङो खनसे नुजाफै बेयाव बिदि बुंनायनि उनाव गावनि इस्सा गैयाबाबो बै फिसाजोआ बिफाखौ नायनो होननानै फैयो आरो फैनायाव नुफैबाय बिफानि जि खामानि नियम निति बेफोरखौ माने गामिनि मानसिफोरा मावगासिनो दोङो आरो बिफाया बे गोजाननिफ्राय माने फिसाजोआ गोजाननिफ्रायनो बेफोरखौ नायबाय थाबाय गोबां मानसियानो गाबबाय दोङो आरो नाथाय बे फिसाजोनि गोसो सिङाव जेन बिराद गोसोआ अरसो जोंब्लावबाय दोङो जेन बिराद गोबां बोसोरनि जि जोंना थानाय अर बिफानि सायाव बे अरासो जेन दिनै आरोबाव बांसिन जोंग्लिदो बिदिनो दसे गोबावनि उनाव बिफाखौ लाना थांबाय आरो लाना थांनायनि उनाव लासैनो मोनाबोनायनि उनाव बै पुर्णिमानि आखायाव बिबथैया गांसे लाइजाम होफैयो आरो बुंफैयो जे बे लाइजामखौ नोंसा नोम्फाया नोंनो होनो थाखाय आंनि आखायाव गालांदोंमोन नोङो बे लाइजामखौ नाय बिनि उनाव पुर्णिमाया आसलते निजेया गोसो गैयाबाबो बे लाइजामखौ खनसे बेखेवनानै नायनायसै आरो बेखेवनानै नायनायाव बयनिख्रुइ सिगां बे लाइजामाव लिरनाय दंमोन दे आंनि सना फिथर सना माइनाव आं मिथिगो नों आंनि सायाव गोबां रागा जोंनानै दोङो नाथाय उन्दैनिफ्रायनो आं नोंखौ फेदेरबोदो नोङो दाबो गोसोआव दंना गैया मिथिया नोंसा नोम्माया जोंखौ नों जेब्ला 5 बोसोरनिमोन अब्लानो जोंखौ गारनानै थाङो नाथाय आं नोंसा नोम्मानि जेबो गोसोआव खोलैयागारा नोंखौ आङो फेदेरबोयो नों बेफोरखौ गोसोआव दंना गैया आं मिथिया नों जेब्ला फार्स्ट स्कुलाव थाङोमोन नों स्कुलाव गिसोगारोमोन थानो आङो सानसे नोंजों खेरखि जिङाव जनानै नोंखौ नाहरबाय थायोमोन नोङो जेब्ला उन्दै समाव लोमजायोमोन आंबो नोंजोंनो जनानै थाफायोमोन उन्दुआ गारानो नोंनि खर'खौ बिलिरनानै होयोमोन नों गोसोआव दंना गैया मिथिया
नों दिनै हयथ' जानो हागौ आंखौ गोबां रागा जोंना दोङो, नोंखौ आङो गोबां खास्ति होदो, नोंखौ गोबां खस्थ' होदो, नोंनि हौवाया नोंखौ गारनानै थांदो, बेखौबो आं मिथिनानैबो नोंखौ न'आव लेंहरफिनासै। नंगौ, आं बेफोरखौ गासैखौबो मिथिनानैबो नोंखौ बेफोरबायदि खालामदों। नाथाय नोङो गोसोआव दंना गैया, नों जेब्ला उन्दै समाव आं संनाय गोथाम गोब्राम ओंखामफोरखौ जायामोन, अब्ला नोंनो आङो हटेलाव लाना थांनानै गोबां जि नोङो जानो गिनाय बुस्थु बेसाद बेफोरखौ आङो बायनानै होयोमोन, जाहाथे नों उखैनानै थाया। नों गोसोआव दंना गैया मिथिया। आरो बिदिनो गोबां सम बियो बै लाइजामखौ फरायबाय थाबाय। नोङो गोसोआव दंना गैया मिथिया, नों जेब्ला कलेजाव थांदोंमोन, नोंखौ साब्रैसो सेंग्रा गथ'आ नोंखौ एदावोमोन। आरो बै एदावनायखौ नोङो आंनो सिगाङाव खोन्थाफैनायनि उनाव अखानायै आङो नोंजों थांफानानै बै सेंग्रा गथ'फोरजों आङो नांलायलाहैदो। बेयाव नोंगो आं बै समाव एसे बैसो जाबायमोन आरो आंनि आखाइ आथिङाव एसे दुलुनदोंमोनबो। थेवबो फिसाजोनि मेगनाव गावनि बिफाया हिर' बायदि। नों गोसोआव दंना गैया मिथिया, जेब्ला नोङो खान्दा खान्दा ड्रेस गाननानै गामि गेजेरखै थाबायलाङोमोन, गामिनि मानसिफोरा आंखौ बुंफैयोमोन नोंसानि फिसाजोआ ओरै थोरै माबा। गासै मानसिफोरानो नोंनि माने बेरेखा थायोमोन, नाथाय आं जेब्लाबो नोंनि बेफोरखौ गोसोआव लायामोन। आंनि फिसाजोआ जा लुगैदो, जा गाननो लुगैदो, जा खालामनो लुगैदो, जा मावनो लुगैदो, बेखौनो मावथो होननानै आं सानोमोन। नोङो जेब्ला हराव गोबाव जानानै रुमाव फैयोमोन, क्लाबफोराव थांनानै बा जौ सेरेब लोंनानै, थेवबो आं नोंखौ जेबो बुङाखैमोन। इमान बोसोर नोङो आंनि सिगाङाव गासै बाथ्राखौबो सावरायनानै आंजों डिसिसन लायोमोन, जायखिजाया माबा मोनसे खामानि मावनो गोनांबा। नाथाय नों इखालि बै सेंग्राजों जेब्ला नोङो फैयो, इखालि आं बिखौ जेब्लाबो गनायना लानो हायासै। मानोना आं सिगांनो मिथिखागौमोन बै सेंग्राया गोबां सिख्लाफोरखौ बिदिनो थगायदों होननानै आं सिगांनो मिथिखागौमोन। नाथाय बै समाव आं नोंनि सिगाङाव बुङाखैमोन। मानोना बै समाव नोङो बिखौ गोसो थोयोमोन। आरो गोसो थोनाया मेगना दि खाना जानानैसो मानसिखौ गोसो थोयो, बेखौ आं मोजाङै मिथिगौ। आरो नोंखौ जेमान बुजायबाबो बै समाव आङो बुजायनो हानाय नङामोन। आरो बे बाथ्राखौ नोङो हयथ' दिनै नोङो फिसाला फिसाजोनि बिमा जानानै नों दिनै बुजिना मोनदो जे फिसालाया बिमा बिफाखौ बेफोरबायदि खालामबा बेसेबां दुखु मोनो। बे बाथ्राखौ नों दिनै मोजाङैनो मिथिदो जानो हागौ। जायखिजाया बेफोर बाथ्राखौ बुंनानै नोंनि सिगाङाव आं दिनै जेबो माबा गैया, लाब गैया। नाथाय आं नोंनो बै लेटारखौ मानि थाखाय लिरनानै गालांदो, आंनि एसे रां बेंकआव जमा दोङो, बै रांखौ नोङो बेंकआव थांनानै दिहुनना लाहै। आरो जि नोंसा नोम्मानि सना गना दंमोन, आरो नोंनो हाबा हरनो होननानै आं गोबां सना गना बानायनानै दोन्दोंमोन, बेफोरो सब आलमारियाव दोङो। आंबो सानदोंमोन जाहाथे नोंखौ जोंनि गामिनि गासै मानसिफोराबो बुङो जे आमखानि फिसाजोखौ दिनै हाबा हरदो। आङो बिदि सानदोंमोन। नाथाय बेफोरो आंनि गोसोनि खोथा गोसोआवनो थालांबाय, जाफुंहोनो हायासै नोंनि थाखाय। नाथाय दिनै नोङो हागोबा आंखौ निमाहा हो, एसेनोसै। आरो बै लेटारखौ फरायनानै, बै लाइजामखौ फरायनानै बै फिसाजोआ रोथो रोथो गाबबायदोंमोन। आरो बै समावनो बिबथैया फैयो। आरो बिबथैया फैबाथाय फिसाजोआ बै पुर्निमाया जोबोद गाबनानै बै बिबथैखौ हमख्रबो। आरो हमख्रबनानै जेब्ला गाबबाय थायो, अब्ला बिबथैया बुङो जे नोङो गाबनानै जेबो लाब गैया। नों सानदों नामा जे नोंदि बै रेस्टुरेन्टखौ खुलिदो, बेखौ आं हैनाय रांजों नों खुलिदो होननानै। बै रांखौबो नोंसा नोम्फाया जेब्ला मिथियो नोंनि हौवाया नोंखौ गारनानै थांदो, अब्ला आंनि आखायाव बै रांखौ हरो आरो बुङो जे आंनि खोन्था बुंनाङा, नों हरदो होननानै नोंनि फिसाजोखौ हैनानै फै। अब्ला आरो बांसिन दुखु मोननानै बांसिन गोसा बै फिसाजोआ
गाबनो हमो जों आसलते जोंनि न'खरनि मानसिफोरा मोजांनि थाखाय जोंखौ माबाफोर बुंबा जों बिराद माने दुखु मोनो गाज्रि मोनो किसुमान बाथ्राखौ तानबो मोनो नाथाय गुबुन मानसिया गाज्रि जोंनि गाज्रिनि थाखाय जुदि बुङो बै बाथ्राखौबो जोङो माने मोजां होननानै गनायनानै लायो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहर आरो लोगोसे बेफोरबायदिनो भिडिअ मोननो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे नोंथांमोननि लोगोफोरजोंबो बे भिडिअखौ शेयार खालामलाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।